दिनै 5 सेप्तेम्बर थामहिनबा फोरोंगिरि सान जों बयबो मिथिगौदि भारत हादरनि बारग' हादोरगिरि सान्थौगिरि भारत रत्न बान्था मोनगिरि डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सान बे जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै भारत नाङैनो फोरोंगिरि सान महरै फालियो। बे सानखौ लोब्बा लाखिना 30 नं सानजा क'क्राझार एमएलए लरेन्स इस्लारिनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि एमएलए लरेन्स इस्लारिनि हेफाजाबजों थै दान होनाय बादा खुंदों। क'क्राझार सहरनि क'क्राझार रुपनाथ ब्रह्म देहा फाहामसालियाव 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै दिनै 30 नं सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारिनि हेफाजाबजों थै दान होनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव गोबां सुबुंफोरा थै दान होनायखौ नुनो मोन्दों। जोबोद मोजां सान जोंनि फोरोंगिरि सान दा बे सानजों लोब्बा लाखिनानैनो क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालाव जोङो थै दान होनाय मोनसे हाबाफारि जों लादों। सम सम आरएनबि सिभिल हस्पिटालनि ब्लाड बेंकआव ब्लाडनि अभाब जायो होननानै जों खौरां मोनबाय थायो। मानोना बावहाय डक्टरफोरनि बुंनाय बायदिब्ला मास मोनसेयाव माने 300 इउनिटनिबो बारा थाङो होननानै बिथांमोनहा बुंदों। गतिके बिथांमोननि दोननायनि केपासिटियाबो खम 100 इउनिटल' दोननो हायो। दा बेनिखायनो दिनैनि सानाव जोङो मोनसे हाबाफारि लादों जे जोंनि हान्जानिफ्राय जोङो ब्लाड बेंकआव जों ब्लाड डनेसन होगोन। दा बे रोखायैनो जोङो दा बेवहाय 50-60 इउनिट जोङो होनो हागोन। मानोना बिथांमोननि ब्लाड बेंकआव माखासे ब्लाड दंखायो आरो दोननो हानाय केपासिटिखौ नायनानै 50-60 बेबायदि दिनै जोङो माने इउनिट जों बाहाय दान होगोन। दा बेवहाय आंबो होनायनि जोबोद गोसो दंमोनब्लाबो आंहा एसे उसुबिदा जादों। आं दा होनो हाया माने होनो बादा होदों डक्टरफ्रा। दाख्लै हेल्थ चेकआप खालामजादोंमोन आङो। दा आंनि अनजालि बिसि बिथाङा होदों। बिथांखौ जागायनानैनो जोंनि जे हाबाफारि बे हाबाफारिया जागासिनो दङ। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।